बिमा गोहोमा माइनाव अनसु माइनाव माइसालि माइनाव बान्दा कुमारी नोंनि फिसाफ्रा आंगो दिनै सोरजिमा दोनो न'खरा जनानै आफाजों लोगोसे नोंखौ सिबिदों हे बिमा गोहोमा माइनाव नै गोहोमा अन्नानै जोंनि सिबिनाय थालां गोरोन्थिखौ निमाहा होदो खुलुम जों आखाइ खबजबनानै नै सोरजिमा माइनाव दिनै जों नोंखौ नोसै न'मानि सिङाव मा बरायना माहिन माइ बाख्रियाव फैदो नोङो सोरजिमा थाहैदो नों बेयावनो आलो गोजोन खांदों नोङो जोंखौ रोहो रोहो बहम गोहोमा माइनाव अनसुलि माइनाव आयै दिनै आघन दाननि ओंखाम गोरलैयाव हान्थुराम बसुमतारिया बेयावनो दिनै नोंसोरनो माइ माइरं होनानै बावबोबाय थिबोबाय आयै दिनै बोसोर गियाननि थिखोनानै दोननाय जानोसै आयै बेयावनो मोनसा गसा खालामनांला आयै सानस'नाय गोरोन्थिखौ निमाहा बिदों आयै नों बिमानाव दहाय दे नोंसोरो दाना गसंदो सानैबो दे जिहेनो आराम खालामदोसो जय सोरजिमा माइनावनि जय माइनाव बोरायनि जय माइनाव बुरिनि जय ओंखाम गोरलै जानायनि जय सोरजिमा माइनावनि जय माइनाव बोरायनि जय माइनाव बुरिनि जय ओंखाम गोरलै जानायनि जय सोरजिमा माइनावनि जय माइनाव बुरिनि जय माइनाव बोरायनि जय ओंखाम गोरलै फोरबोनि
धरनी आखायाव गोलैनानै बिदायनि मान बावबाय बे बिदायनि मानखौ जों गोसो खुसियै नाजावबाय भरसा होनाय जायोदि नोंनिनो अननायजों बे नखरा फोलेरा दिनैनिफ्राय गोजोन जाथों नोंखौनो होनो सिनो नोंखौनो सिबिनो जय आफा बोराइ बाथौनि जय आफा सिजौमा गसाइनि जय आफा अबंलावरिनि Boleh tu bagus kan awak kau sebab apa ya?